खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिखां ब्रह्म हादरनि सुबुंफोरनो मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों मदि 3.0 आयुष्मान बिथांखिखौ लानानै मोनसे गिदिर खौरां रासिया दावबायनाय समाव आयुष्मान कार्डनि सायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गिदिर बिबुंथि नंगौ आयुष्मान कार्डनि सायाव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों आयुष्मान भारत बिथांखिनि सायाव बेसेन नाङै फाहामथाया 2 गुन जागोन हादरनि लाख लाख सुबुंफ्रा 10 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय मोनगोन सिगां समाव आयुष्मान कार्डनि गेजेरजों 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय लानो हायोमोन नाथाय बेबारनिफ्राय नोंथाङा गासै फाहामनो हायै बेमारखौ 10 लाख रांसिमनि गेजेरावनो बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन आयुष्मान कार्डनि बाजेटनि थाखाय मिरु सरकारा आबुङै थियारि जादों आरो मिरु रांखान्थि मन्थ्रिया बे आयदाखौ 23 जुलाइआव बाजेटआव दैखांगोन होनना मिथिनो मोननाय जादों लोगोसे हादरनिफ्राय 17 कोटि सुबुंफोरनो बाजेटआव गिदिर फोसावनो हागौ होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो आयुष्मान कार्डनि गेजेरजों केन्सारजों लोगोसे गासैबो फाहामनो हायै बेमारफोरनि फाहामथायखौ बेसेन होआजासे फाहामनो हागोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन